Aman çok iyi. যে orang mangkli soglaimani karon kabono जों साइमनो जे त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बरंगनां बिकास देवरमा रामपल जमेजा डक्टर तुलसं बरंखा सिनि जे कक बरंनि जों तामे सिने सिया आबो केबेंनि दं दाबुबो आनि बाय जों गंनि फटन दिनि सगलाइका तामनि बाय के जों साइमानो आबंका सिनि अधिकार कक बरक उनका सब्जेक्ट स्टेटनि मैटर अमाइकेल सुनुका दिमा सरनि भाषा अब सुमुखा क्लियरली अब एनसीईआरटी रो लुटुइ मानाय बा सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ इंडियन लैंग्वेजेस आजा मानाय बंनि कक का सिजाक मानि के तामबाय और लुका के स्राय इंग्लिश अल्फाबेट बायनि किनु आर डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा केबिन या बर आरो बीजेपी सरकार न आइपनो बीजेपी सरकार पुनो बर केबिन या किनु और तामनि बाय कक बर बासन बाय बर केबिन आबो सिनि क्रॉस गाबो डाबल स्टैंडार्ड नुगाय दङ आसामनि डक्टर हिमंत बिश्व शर्मा जे बर रकनि मुसुंतिनो खारि दङ बंनि साथि कारण बंनि अधिकार बंनि राइट जाबो आनि बाय केनु सुनु का सिनो रंग काके जे बरक सुनो चापगै सिरि दङ जे बंनि मुसुंति खाइने आं बाय सिंतिनाव प्रतिबाद खालामो